তিনি ককটিশাল শারিক দামব্রি জরাও করবুক ত্রিপুরা পার্টি नि सेक्रेटारि বিশাল দেববর্মানি নগ সিকলা রগ্ন থংজাকনাই ক্রিকেট থংমানি বল বেट स्टाम्प ताई बैडमिंटन भलिबल रक बाहाय बागजाखा कायथाम पंचायत ताई बैरागी बाजार कमिटी नि आदं रग्न अमानै बागजाखा हामबाय जों दिनै कायसा अजागाव जों खेला दुलानि बागै जों कायसा अजागाव मानै याफारका जोंनि लगां बिसि ते जोंनि वेस्ट मानिक बिसि ते ईस्ट मानिक बिसिओ जों दाबो भलिबल ते क्रिकेट थंजानाय ते बैडमिंटन जों याफारका गेसिनि अजागाव दुकानदारावबो दंगो गेसिनि आरो बरगबो दुकानदारावबो थंबा के बरगनोबो जों त्रिपुरा मथा तरफ थेके रेखा हायफानो आं नायो अ चिकन मिकन बायनो जों किसा एवारनेस ओंगै थांगो तो माने काके गोबांमा बरक खेला दुला ताबो जों क्रिकेट बा फुटबल आंले थंदिनो होनो भलिबल थंदिनो होनो जों एवारनेस बो खलाय दङ जाते अम रक थंका हंखांखाय माने ओ ड्राग्स रक ब किसा ड्राग्स ते बिरि सिगारेट बति रक किसा कमु के जों नायो बनो न जाते बरक चिनि बरक त्रिपुरा सरक किसा काहाम ओंथों हाँ बयहाय जों त्रिपुरा मथा नि बखाक्ति गोबां रैमे फनो जों जे चुकसा किसा पानो जों याफारका बुबाग्रा नि बिसिंते आं हामबायरनाय चिनि त्रिपुरा मथानि चिनि ब्लक प्रेसिडेंट हिरन मैत्रिपुरा ते चिनि एमएलए बरम गनां चिनि सन्जय मानिक सार बरंनि दागि मुंबायनो तिनि बरनो याफार जाखा जों जे मानै सामग्री फार्स्ट हामबाय बे आरो बोरैगी दुकानाव फाइसौ फेका चिनि त्रिपुरा मथानि बुखाक्तिखेनो जोंनो जाखा के बुबाग्रानोबो हामबाय ते स्पेशली हामबाय मारे माले चिनि दा बिशालनो जोंनो बो क्रिकेट बैट बल थांनानै बागै जोंनो मान बागै हामबाय नरक बियांनि बरकनो रजाखा अंके जों स्पेशली करबुक आन्दारनि बरक अंके जों लगां बिसिनि फायका अंके चिनि आरो कायसा जों खेला टुर्नामेंट खायनायनि सालायमानि आबुन बागै चिनि दारा जोंनो स्पेशली बागै जों फरायनो आंखौ डोनेशन